सरकारनि चीफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्शनाव बुंदोंमोन जे जोंनि सरकार फैयोब्ला जोङो माइक्र' फाइनेन्सनि जायफोर लन लादों बिथांमोननि लनखौ सुख'नानै होगोन आरो दायो आसामाव 11 लाख जिखिनि आइजोफोर बिसोरनि लनखौ सुख'नाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै चिरां जिल्लायाव 10,000निख्रुइ बांसिन आइजोफोर जायफोरानोखि लन लानानै माखासे खामानिफोर मावदोंमोन दा बे लनफोरखौ दिनै सुख'नायनि हाबाफारिया जागायबाय आरो बेजों जोंनि आइजोफ्रा रांखान्थि जौगानायनि माखासे खामानि मावनो थाखाय बिथांमोना थुलुंगाखांनाय मोनगोन आरो गोरिब गुन्द्रा न'खरफ्राव रांखान्थिनि थाखाय जेफोर जेंनानि थाखाय दिनै लनफोरखौ रिटार्न खालामनो हायाखै बा बायदि जेंना जादों बिनिफ्राय बिथांमोना उदां जानो हागोन। स' बियो मोनसे बेसेबा गिदिर मोनसे खामानि जादों। जोङो बिटिआर सरकारा बेखौ बरायो आरो जोंनि ओनसोलावबो जिहेतु गोबां आइजोफ्रा बे आसनिजों बे स्किमजों लाब जागोन जोङो बिथांमोननो साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जों बिटिआर गभर्नमेन्टआबो जोङो लाइभलिहुड थांना थानायनि राहा लामा हिसाबै दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय दानाय लुनाय गोबां माखासे स्किम जोङो आखायाव लादों आरो फैगौ बोसोरथामनि गेजेराव बे गासिबो आसनिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनानै जोङो बोसोरथामनि गेजेराव प्राय जोंनि ओनसोलनि जेसेबां फेमिलि दङ मेक्सिमाम फेमिलिखौ जोङो मोजां मोनसे रांखान्थि मोनसे अबस्थायाव लांनो थाखाय नाजागासिनो दङ। लाइब्रेरि नङा बियो आइजो क्लाब होनदों बियो आइजोफोरनि क्लाब नङा आइजो क्लाब आइजोफ्रानो बे क्लाबनि दैदेनगिरि जागोन आरो आइजो गुबै जाहोना जाहैबाय दा जोंनियाव उन्दै बैसोआव हाबा जायो जायफोर उन्दै बैसोआव हाबा जादों बिसोरनि परियाला एबा फेमिलिया जोबोद नोरजिया जादों उन्दै बैसोआव दायो गथ'फ्रा ड्राग्स जादों सोरबा न' बां गारनानै बाहेरायाव खारनो गोनां जादों बे थासारिफोरखौ जोंनि आइजोफ्रा मोजाङै बुजियो दा नंखायनो बे आइजोफोरखौनो लानानै जोङो मोनसे भिसिडिसिआव जौसे आइजोफोरखौ ज' खालामनानै मोनसे क्लाब बानायनानै होनो नागिरदों आरो आइजोफ्रा गावसोर मोगा मोगि जानाय जेंनाफोरखौ बेयाव सावरायगोन आरो बिनि सुस्रांनायनि राहा लामाखौ बरनगोन आरो जोङो सरकारा बेखौ सम्पुर्ण मदद खालामगोन। जों हास्थायदों जे जोंनि ओनसोलाव जोनोम जानाय साफ्रोमबो गथ'फ्रा गोग्गो जानांगौ मोजां सोलोंथाइ मोननांगौ आरो साफा मोजां नोगोरारि जानानै जाहाथे बिथांमोना जिउ खुंनो हायो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। अफिसनि एग्रिकालसार अफिसार जे थाखा लानायनि मोनसे भिडिअ भाइरेल जादों बिनि सायाव अलरेडि इनकुरि होनाय जाबाय आरो बेखौ एक्सनबो लानाय जाबाय नाथाय बे इनकुरिया जेला जोबगोन अब्ला बिनि सायाव आरोबाव ड्रास्टिक एक्सन लानाय जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ।
बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउट्युब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुएल कटेज, माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 600039099192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths. Home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो।